बे समाव बर' हारिनि थाखाय आरोबाव खोब गोजोनथाव खौरां। आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारि बिथाङा बे समाव रायजोनि थाखाय बर' हारिनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारि बिथाङा कमनवेल्थ पार्लियामेन्टारि एस'सिएशननि थाखाय भारत हादरनिफ्राय हालामारि मावफुं सोद्रोमा महरै फिन नैथि खेबनि थाखाय सायख'जाबाय। गोग्गाथाव बाथ्रादि आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिथाङा कमनवेल्थ पार्लियामेन्टारि एस'सिएशनाव मावफुं सोद्रोमा महरै नैथि खेब सायख'जानाय गिबि सुबुं आरो बिथाङा आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारिनि बे खौराङा बर' हारिखौनो गोजोननाय लाबोनो हादों। चिराङाव सावस्रि सिबिथायनि थाखाय मोनसे मोजां फाहामथायनि राहाखौ लानानै फैदों एसटी क्लिनिकआ। आथिखालाव सुबुंनि देहायाव नुजाथिबाय थानाय डायबिटिस बेरामनि थाखाय मोजां फाहामथाय होयो एसटी क्लिनिकआ। चिरां जिल्लानि एसबीआई काजलगाव ब्रान्चनि लांगोनायाव फसंनाय एसटी क्लिनिकआव डायबिटिस बेरामनि अनगायैबो फाहामथाय होबावगोन लिभारनि जेंना आरो माखासे सरासनस्रा बेमारफोर। बे एसटी क्लिनिकआव डायबिटिस बेरामनि फाहामथायखौ होगोन जर'खा फाहामगिरि डक्टर समित देबा। नोंथांमोना फुं आरो मोनाबिलि समावबो बे क्लिनिकआव फाहामथाय लानो हागोन। डक्टर, लेबरेटरि, मुलि, ईसीजी सिबिथायनि खाबुफोरखौ बे एसटी क्लिनिकआव मोनजोबगोन। जुदि एसटी क्लिनिकआव रायजो राजाफ्रा गाव गावनि देहायारि जेंनाखौ फाहामथाय लानोबा नैबे मबाइल नम्बर 7002293924 एबा 9954687226 आव थोंजों मुं थिसननो हागोन।